Hello logofer, Dayton Barai YouTube channel bयखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगानो जागोन मेगि एवनाय। स' नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौबो नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो। थुदो बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। सोलो सारायखौ जानबाय नै लोगोफोर। Hello logofer, ang ganay megiखौ एवखांबाय ओमफ्राय दा जानोसै नै। Jadi diningi भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, सब्सक्राइब एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव। दिनैनि भिडिअ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय, टेक केयार।